आलां गाज्रि जानायनि जोंहा गारिखौ गालांनांसिगोन नै आब'लाहानाव फाख्रिगुरिनि आब'लाहानाव गालांनांसिगोन गारिखौनो गालांसै थाबायलांनांसिगोनसो दायो बालुआलाय जा आराम मोन नै थाइजौ सायावहाय जिरायनो न'आसो नै बायला जिला न'आव बायला जिलाबाबो थाबायलांनोसै जोङो दायो आइ आफानि न'निसिम गारिखौ गालांनांसिगोन ओइ नै नायलाय दै बारनांगौ जाबाय जोङो गारिखौ दोननानै नै दै बारलांनांसिगोन बे दैमाखौ बारनांसिगोन जोङो आगोलाव बेसेबां दुगैफैयोमोन बे दैयावहाय दायो दै बारनांसिगोन गस्ला थिखांनांसिगोन दायो दै बारनो थाखाय दालाङाबो गाज्रिसो गारिखौ गारबोनांबाय जोङो थाबायलांनांसिगोन सान्दुं गोसायाव सेन्देलखौ थिखांसै र' सेन्देल थिखांबाय नै थांनांसिगोन दायो दै थांनांसिगोन नै जा दुगैयोमोन ना आगोलाव बे दैयावहाय बै गाहायथिंजाय आरो जोंनि गामिथिंजायहाय बे दैयानो थाङो बे दैयावनो जों दुगैयोमोन जि सुगैयोमोन आरो दुगैनोसो लुगैबाय आङो गरमाव दुगैनोसो लुगैबाय आं सहैबाय नै आंखौ गारनानै गोथौबो दङ नै जिया सिजोबसिगोन आहा गाहायथिं थांनांगोन नै दैया आयौ गस्ला सिबायलै हा दै बारलांबाय थाबायलांनांसिगोन सान्दुं गोसायाव बालु ना दंलायो नै दैयाव थाबायलांनांगौआबो खम जाथारो नालाय सान्दुं गोसायाव थाबायलांनांसिगोन दायो ससेल'सो आरो बारा गोजान नंला थांनोसै थाबायनानै दैमा बारबाय दैमा बारनायनिसै आङो सफैथारबाय नै सहैथारसिगोन मेंथारबाय नै थाबायगासिनो गुमैजों आंजों उफाय गैया थाबायलांनांसिगोन ना गुमै गुमैया राभासो होमबाबो बर' रोंजोबो रायलायाखै आरो एसे केमेरायावहाय नामा लाजिदों जोंनि गामि सफैबाय आंगो गामि जोनोम गामि खुसि आरो थाबायनांबाबो ना गामि सफैदों नै जिंखा खेथि खालामखायो जों गामियावहाय जिंखा खेथि खालामसोगारदों ओइ नै जा जिंखा खेथि मावदों ओइ नै बिफां लाइफां सारि सारि मोजांथार आंनि गामिया ओइ नै ओइ नै आं फरायनाय स्कुला बेनोमोन आरो नै गेटआ दाहाय फैनानै लाबावगोन र' भिडिअ स्कुलावहाय नै गेट गैयामोन आरो जों फरायबाना सेन्देलबो गानबोआमोन जोङो स्कुलावहाय ओइ नै बाजै लोगो मोनदों आरो गामियाव फैयासै हालना खबर ओइ नै बाजै जोंहा आसामिस गामियावसो थानानै देरनाय नालाय नै भाले आছো खबर गामियाव भालना खबर गामि खाथियावनो सेन्टार फिसा गंसे दङ आरो नै जि फानो नै बायद'आ কি কাপোৰ পিছে বাৰু মেখেলা চাদৰ বিচনা চাদৰ ব্লাউজ হাতীবেলা চাব আহিম ৰ এতিয়া ৰেষ্ট লওঁ অকণমান ভাগৰ লাগিল খোজকাঢ়িব লগা হ'ল এইখিনি সেয়া দলং বেয়া আছে যে আগত থৈ আহিলোঁ তাতে ৰিক্সাখন এই नै आबैया जेरै गालांदोंमोन बिदिनो दङ आरोना मेथाइ लालायबाय नै दखानावहाय गामिनि दखानाव
न' सफैबाय नै जोंनि बारिया नै न' सफैथारबाय फाइनेलि न' सफैबाय जोंनि लामाया नै न'नि लामाया जा गोलावखा सफैबाय नै न' सफैबाय आइ आफानि न' सफैबाय बिबार लानोसै आङो नै जा मोजां बिबार बारदों नै बिबार बारदों जोंनि लामायाव जा मोजां बिबार बारखादों वाव नै जबा बिबारा जि मोजां बारदों नै जा मोजां बारदों बिबारा